हेल' एभ्रिवान, नोंथांमोनखौ गासैखौबो आंनि नैबे गोदान भिडिअ'आव बरायनाय बावहरनाय थाबाय। नैबे भिडिअ'नि गेजेरजों नोंथांमोननो जों गामिनि बैसागुआ माबायदि रंजायो बेखौ दिन्थिलांनो हागोन होननानै आं आसा खालामनाय थाबाय आरो। बिदिब्ला नोंथांमोना नायलांबाय थादो जोबजासे। नैबे जाहैबाय जोंनि बिहामजो पार्टिफोरनि खारनाय जागासिनो दं आरोना। माने जोंना बैसागुनि सानसे सिगांखालि मोसौ थुखैखालि गामियाव बिदि गेलेनाय बादायलायनाय जायो। बेयाव गासिबो बाहागो लायो, बोराय बुरै गथ' गथाय। masih boleh gerak-gerak lagi jangan bilang apa salah. Ini ebaरो सिख्लाफोर पार्टिनि आंबो बाहागो लादोंमोन बेयाव, ओमफ्राय जोंनियानो देरहामारदों। बिनि उनाव मोसानाय बादायलायनायबो जादोंमोन आरो गोबां गथ'फोर मोसादोंमोन, नाथाय आं भिडिअ लाजोबनो हायासै।
mairong lakra. Besar berat baduli.
นทาเราไปหน้ามือเด้อเบยชาดูเขาไปหน้ามือนาเอาเพิ่นทอนาเส้นทาเราไปหน้ามือเด้อrest time rest time ไปเสริงขัดหลังบ่ายนี่จึงหาเซิงหับนะเซยยังไงเสริงขัดหลังบ่ายบริปราบ่ได้ปรา